Tiati Pramutare Luajung by Dolai Hangkor Gurudon Village Committee Kogendra Dwaja Parabo Marshall Likri Pigra Lokro Kazangi Tomojora Brogno Kombol Bagika TWF ni Adongra Tangi Manjaka TWF ni Adongzek Pabitro Bokti Jamatia Asolo Khong Sini Chin Nukuni Bishingo Kombol Bagzaka Cetrang, isang nai. Herok di. Line di. 나이디 양 비싼 나이디 런도이. 런데 말해 런데. 사라트 벤 벌고 있냐니 조리마 너도 런데 좀 비싸 땅색 다리 사러 봐 스마 시계 누가? 노니까. 나는 힘들다. 오늘 너도 잘했어. 너도 차. 똑띠. 고마. 하이디 나도 차례 나가나 동이 레몬. 노리발라. tahu mau Roti buti. Atau sa debasi. Jikon tia pantani sini puri mothani ti WT sini ti brahma tha QIF niti asal mini pantani pantanok thang wana ni khak sama ya phari tero angkop kubang logre shani naya ora ni परिचय जतन नि सेक्रेटरी साइक्लङ थांखा जिनर जहर नो सेंटर नि पुरी TWM नि BC नि BS अबनि जतनि बररक जगर न हामजागै बरं नि साथिनि तिरपा हानि दि सामु तांनाय दांनि थाइनि र कोनानि जतन साथजमा जमा आफारो आंखौ गुबुं सारि नाया आंनि साइ सिगां साइ थंबायगासिनो ममता दिनै चेयारमेन दिनै जतन साइक्लांबायखा आं आसुखौ साव नायो आं आसुनि कप फैसानि ताकु बुखौ आमबाबो सरसनो जों त्रिपुरा हावा जों तंगुइ तांगुइ जायथानि दे थानिया दिनै त्रिपुरा हावा जों तंनाय दे तंया Tongeng nale. बुमा बुफा ताकु पसिनि अर दिनै त्रिपुरा हावा जों तंनाय दे तंया गजों बुबा गरना हांदे हांगा समजया Hamza kuisari. जिनि हानि बुबा ग्रा प्रदत्त जिनि बुबा ग्रा सरसं बासाय फाइ दंफैमोन जिनि बांगै बनो जों बिसास बुइदो जानाय दे जाया इगेन ओ कगन इसा सानि नाय बुखक स जिनि चेयारमेन साइ थांखा जिनि कम्बलनो जिनि कटरिया जिनि गत जिनि भविष्यत रायजिगन र ओ जिनि हावो अरनु आसाय जागै तंगै नङै थाङै थाङानि बनि बाङैसो जों फायो ओ कम्बल कटरिया जे ताबो साइ थांखा जे बुबाग्रा जोंनो म थाइ तबो जिनि हामजां मोज तबो फायो नोंबाय आंबाय नों जे मालायरो सिनो लायो गोथार गय मोतम रवै क्लां थांनि जे बुबाग्रा सिगां जिन बिस्कां बासा फायदा बनि नाहर मुनो दैनो जिनि जिनि फायनाय जाव बुखकसा आनि सबसे तान बुखातिनि बुखावानि बुखा बायसा नाहरने कान बुखा मुक्ति गलायो बायसा नाहरने कान बुखावा आं शान्तिमान जुमा मले अमो जिनि बुबाग्रा जिनि हानि बाङि बुबासा फाया खलाय आं पवित्र भक्ति जमातिया अर फायै अरन गामियाव फायै निर आनि मा बेलायखौनो हामबाय दिनै बुबाग्रानो हामजागै दिनै सेन्ट्रेल TWF नि आदंजुग सं दिनै ब्रह्मगोनांजोग पवित्रानि जमातिया ताइ दिनै बाय काजल ताइ गोबां मा सेन्ट्रेलनि फायजाक ब्रकनि नाहारमुं ब्रकनि हामजाकमुं जे बुबाग्रानि हामजामुंनो
brok follow khainai hinino niji pocket ni rang no brok 3-4 jon khayei brok rang collection khayei chini Tripura hawo belai keno o dolai district khai bigra kebang abono brok wan sugai hamjagai tini brok hakchalni chini dolai ambas hangkoro kaisa Gurudon village committee under mo 47 ambasa position bisingo je Khoghendra Roja para